खुलुमबाय गासै मीडियानि मावथि लोगो नोंथांमोन जों दिनै एक्स एनडीएफबी हिसाबै मोनसे जों आफाद दाना लादों आरो बिनिनो आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामग्लायनाय होदों आरो बेवहाय जोङो एक्स एनडीएफबी वेलफेयार हिसाबै जोङो मोनसे जों आफाद दाना लादों मानो होनब्ला जों एनडीएफबी हिसाबै थांनाय 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिमहालागै प्राय 34 बोसोर जोङो संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्रामनि गेजेरजों जोङो बिटिआर सुक्ति जों मोननो हादों आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो एनडीएफबीआ प्राय मोनब्रै जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय नाथाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय एनडीएफबी हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जों दिनै माहारिनि गेजेराव जिहेतु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर जोंनि समाज जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो जेसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय बे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो एक्स एनडीएफबी हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै दा बेखौ जोंहा एक्स एनडीएफबी हिसाबै जोङो दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेतु जोंहा बेयाव दायित्व दङ जोंहा मावफुंनांगौनि दायित्व दं आरो लोगोसे जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथाङा एनडीएफबीनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे प्राय 60सा माने जोंनि एक्स माने एनडीएफबी मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं दा बिथांमोनखौ बख'नांगौआबो जोंनिनो दायित्व थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि एक्स एनडीएफबीफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा एक्स मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर्संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा प्राय माने 4 लाख करि रां होनायनि खोथामोन दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स एनडीएफबी हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव प्राय माने 7-8सो गोमानानै दं जोंनि दैदेनगिरिफ्राबो इराग्दाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा डब्लिउ अनसुला दं बिथांमोनजों हाब्रांमोन दं दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा एनडीएफबीनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सक्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनिति दोलोफोरा जोंनि एनडीएफबीनि इस्युखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो
नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ NDFBनि जि फोर्स एक्स NDFBनि जायफोर फोर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गाव गावनि राजनितिक सार्थनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। दा बेवखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै, जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै, एक्स NDFBफ्रा दिनैसिमहालागै माने पुनर संस्थापन मोनाखै, लोगोसे एक्स क्रिसियाफोर मोनाखै, जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेखौ उइथड्र खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स NDFBनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स NDFB एसोसिएशन वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय। बेवहाय जोङो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जों दिनै आं श्री रुजुग्रा मुसाहारि एम गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों, बिबान होदों। बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारि, एन दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि, बिनिफ्राय जोंहा माने बिनवेल वारि W बिलिरथि होनना बुङो, बिथाङा लेङाइ आफादगिरि। खुलुमबाय। गिबियावनो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो दाबावनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशनखौहाय जोङो बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनै जोंहा एक्स NDFB हिसाबै गोबां इसुसफोर दङ, जाय इसुसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै। माखासेया जाबाय, नाथाय माखासेया दंबावो। दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय, बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर, थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशनखौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथि होनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इसुसफोर दङ, दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखा रोखायै जों खामानि मावलांगोन। आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय, मानो होननानै बुङोबा साफा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय। दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र, दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो CM सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय, दिसपुरावहाय। दा बेयावहाय CM सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै, थामहिनबा 302 and 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं। आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो, बेफोर जाहैबाय 678। जोंहा दिनै प्रग्रेसिभ, रन्जन दैमारि, एस आरो डि, दा दिनै मोनफा मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255, NDFB RD हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ। आरो एक्स NDFB जोंहा अमिनफोर दङ, बिसोरहा 27। दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो। दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै CM सार बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि
मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बिटिआर सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुएसना जोबोर गाज्रिमोन दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों दा सिटुएसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया बाट हि इज एन्ड सी इज ए मस्ट सिनियर दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन बिनिखायनो जोङो दिनै मा खालामदों सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहज खालामदों बिनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां दङ जोङो जिरायनानै थानाय नङा जोङो मावलांबाय थागोन बाथ्रायाव दङ नोंगौ दायथ'आ जोबोद गिदिर मुखुद गाननायाव सहस नाथाय बेखौ पालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासिनो दिनै साफा साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन आरो दिनै जों गासिबो जयैनो दङ दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनै नैबे एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशनखौहाय जोङो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय आरो गासिबनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय आरो फैगौ समाव हाबाफोरखौहाय जोङो मोनफा मोनफायै खामानि मावलांगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों